दिनैथ' गासै जोंनि भारतनि मानसिफोरानो मिथिजोबो जे दिनै जोंनि राष्ट्रीय खेल दिवस जों जायखौ जों नेशनेल स्पर्ट्स डे होनना बुङो। दिनै 29 जितु आगस्टआव मिथिखायो बयबो जे जोंनि आगोलनि जितु ध्यानचंद जोंनि ध्यानचंद माने सासे मेजर ध्यानचंद होनना बुंनांगोन जों बेखौ। बेनि जोनोम सानानो जाबाय 1905 सनाव दिनै 29 आगस्टआव जोनोम जानायाव बेखौ जेनेबा बेनि जोनोम सानखौ सनमान लानानै जोङो बे दिनखौहाय 2012 सननिफ्राय फालिबोदों। बेनिखायनो जोंबो बे जोंनि ओनसोलाव जों दिनै जोंनि जायगानिनो जोंनि जितु गगामुग स्पर्ट्स एकाडेमिनि माबाजों जेनेबा जोङो बेवहाय दिनै गगामुग स्पर्ट्स एकाडेमिजों लोगोसे जितु नोलोबारिनि मोनसे मधुपुर प्लेग्राउन्ड माने मोनसे फुटबल स्पर्ट्स एकाडेमि नंगौ बेनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि मेच जोङो दिनै फालिदों। बे सेलेब्रेसनखौ बे गगामुग स्पर्ट्स एकाडेमिया खुंदोंना धेमाजि डिस्ट्रिक्ट? थिगानो बेखौ जोङो आंनाबो बुंनाया एसे गोरोन्थिया जादों। जेनेबा जों फार्स्टआवनो जोङो धेमाजि जितु स्पर्ट्स एस'सिएशन दं बेखौ जोङो गिबियावनो बेखौ थेंक्स होनना बुंगोन जे बिसोरो जोंनो बेबायदि सुबिदा जोंनि गगामुग ओनसोलाव होदों आरो जेरावनोखि बे सुबिदा मोननायजों जोङो गगामुग स्पर्ट्स एकाडेमिया बे दिनैनि हाबाफारिखौ जों आखायाव लादों। नोंथांमोना माबाफोर बुंनो दिनै जोंथ' मिथिखायो जे COVID-19 जितु महामारि सोलिगासिनो बेयाव गासैबो मिथियो जे जोंनि गेलेबाथाय बा मोदोमफोरा जिमान फिट थायो बा जोंनि फिजिकेल एक्सारसाइसआ जोंनो गासैनि देहायाव नांगौ। बेनिखायनो आं मोनसेल' गासै जोंनि भारतबर्षनि मानसिखौनो बुंनो सानो जे फिजिकेल एक्सारसाइसखौ बयनोबो नांगौ। बेनिखायनो गासैबो बे फिजिकेल एक्सारसाइसखौ मेनटेन खालामबा मोजां होनना सानो।